बिनानाव लोगो मोनदों दे ओमफ्राय गुबैखौसो सिनायबावदों ना आंखौ सिनायबावाखै हेलौ खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नैबे मिसेस नार्जारी चेनेलाव बरायहैग्रोनाय थाबाय बेसेबा गोबावनि उनावहाय आङो माने भिडिअ खालामखानायमोन आरो आङो होनो हायाखै माने न'आव जोंहा एसे माबा मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय नालाय बेनि थाखाय आङो गोसोआ मोजां नङामोन नालाय आं होथ'वाखैमोन आरो ओमफ्राय आं दिनैहाय होनो लादों बेखौनो जों दा आंनि भिडिअआ जाहैबाय जों न'आव थांगासिनो दं बेनि आरो दा जोङो डिब्रुगड़ मोनबाय ओमफ्राय नैबे डिब्रुगड़नि लामाखौ नायनाय नोंथांमोनहा माने नेसनेल हाइवे बिसिना दासो बानायगासिनो दङ ओमफ्राय जोंनाथ' मा लांखौनो जाखांबायना बिसिना नै दासो लामाया मोजां नङा ओमफ्राय बिराद गोबाव लासिगोन बायदि मोनबाय आरो लामा ससे थानानै एसे लासै सालायनांगौ जायो जोंनाथ' हजोंहाय लवार आसामाव मा लांखावनो जाखांबायना हाइवेआ नै बिसिना दासो आरो ओमफ्राय जों दा नै डिब्रुगड़ बारनानै एसे माबा जायगायाव मोजां जायगा नायनानै माने साहा लोंनो होननानै एसे लाखिथ'नाय जाबाय आरो साहा लोंसै दे ब्रेकफास्ट जाथ'नोसै लामायावनो लाबोनाया मोजां जाथारो माबायदि मोनखो सालायनो बिराद मोजां सालायनो मोजां मोनथारबाय जोंहा गारि गोदानजों दिनैसो फार्स्ट थांजेननो नागिरदों आरो न'आव लांजेननो नागिरदों ओमफ्राय नै दा जोङो काजिरङा नेसनेल पार्कआव हाबबाय आरो बे लामाजों थांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना एसे नायलांदो बांद्रायबो देखायजोबनो हालाना हाबनायबो जाया थाद'नायबो जाला बेबायदि लामा एसे देखायलांसै बेखिनिखौनो नायदो आरो खिन्थु बे काजिरङा हाबबानो बिराद मोजां मोनो आरो ना ओरैबो हाग्रा माबा मोनसे बिराद मोजां मोनो सिनारिफ्रा बिराद मोजां दंबावो आंनि केमेरायाव गासिबो फैजोबनो हायासै खिन्थु बिराद मोजां आरो सिनारिफ्रा माने माखासेथ' मिन्थिखाजोबगौ आं खिथालायनाङा बिनो मिन्थियैबो थानो हागौ मिन्थियैफोरबो आं मोजां मोनो आरो जायखिजाया बे लामाजों थांबा बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय नोंथांमोनहा नायनो हागोन आरो ना एफा मोजां बे नेसनेल पार्कआव लामा सेर माने दखल खालामनानै थानाय मानसिफ्रा बिराद माने बांगासिनो दं आरो जेरावनो बाहायनो बिसोरो माने जमा बिदिनो न' लुयै थाला जोब्बाय आरोना बिसोरो जों दा नैबे काजिरङायावनो हटेल माबा मोजां नुयोबा ओंखाम जानो हाबनोसै आरो दा बेखौनो जों नायगासिनो नै ओमफ्राय नैबे माइदिथाय बे हाबनाय नागिरबाय जोङो बेहायनो जानोसै नामा नायनोसै र' माबायदि माइदिथाय जाग्राफोरा हाबफेराखैबो आरो ओमफ्राय नै जों अर्डार होनाया मा होनो एसामिस थालिनो बेखौ अर्डार होबाय जोङो ओमफ्राय ना एक्सट्रा लादेरबाय माबायदि जागोनथाय गोथाव जागोन ना जायाथाय ओमफ्राय जोङो दा एसे माबा थाब जानानै थांनांसिगोन आरो ओमफ्राय लामायाबो जि गोजान ना मोनद'आ मोनथारो ओमफ्राय जानायखौ जों बाराद्राय भिडिअ खालामनो हायासै आरो ओरैनो गोथावानोमोन माने बिराद गोथावबो नङा गाज्रिबो नङा आरो जोंहा बर'नि ओंख्रिखौ गोथावसिन मोनोना गावनि जाथिनिखौ नै दासो गुवाहाटि मोनदों ओमफ्राय गुवाहाटि सफैनाय लोगोनो मोनाखाबायबो नै दा आरो दंबावोसो जोंना क'क्राझारा मोनहैनांगौआ ओमफ्राय नै दासो हर गेजेर जालायलायबाय जोंहा न'आव मोनफैनाया
10:30 बारगुलायबाय आरो जि गोबावनि उनाव नै अदाबावहाय ओंख्रि संफैदों आङो नायलाय माबा उखुन्दै हाबजोबाय बेयावनो मा होनो बिमानि न'आव फैनानै आंहा नै बिराद गोसो जाबायमोन मा होनो अदाबाव संनाया आलु बायदिनो खुमब्रा दाउ संदों माबा होनानै जि गोथाव मोदोमो नै मा होनो हाइजें बिलाइ ओमफ्राय गंगार दुन्दिया होनानै जि गोथाव मोदोमबाय खुमब्रानि दाउजों जि गोथाव मोदोमबायहाय बिराद बुरजा ओंख्रि संनाया बिराद गोबावसिन नांनो दिनैहाय न'आव फैनानै बिराद बोसोरनि उनाव संबाय आङो बिमानि न'आव दिनै जोंहा क'क्राझाराव फैनानै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरोखि जोङो आंनिया माने हासबेन्डनि बिदाफोर आरो बिसोरो माने जोंनि गारि गोदानाव गाखोनोनो आरो माने बोराय बुरै गावबागाव मिसेसखौ लानानै बेरायहैनो नागिरदों आरोखि जों दाखौ नायलाबाय थादों दा बबेथिं थांनाय जायो माने एसे लं ड्राइभआव थांनो नागिरदों जों दा थांगासिनो दङ मा होनो जोंनि बेवाइ ओमफ्राय बिजावजालिमोनखौ लायनो जोंनि गारि गोदानाव गाखोनोनो बिसोरखौ दैखोनो जों दा माने पिकआप खालामसै आरो बे गावसिनि न'आव दंगासिनो क'क्राझार टाउनावनो जोबखा बयनोबो दा बेहाय लानानै थांसै जोङो नायलांबाय थादो र' जों एसे देखायलांबाय थानोसै आंबो बिराद गोबावसै नालाय माने क'क्राझार साइडखौ माने फैबाबो बेरायनायबो जाया दा गारि गोदानाव बिसोर गाखोनो लुबैदों होननायखाय ज' थांनो नागिरदों आरो ओमफ्राय उन्दैफोर एलाव गैयानो उन्दैफोरखौ लांफाया जोंनि बेवाइ सासेनि न'आव थांगासिनो दं आरो बिसोर दा जोंखौ नेगासिनो दङ नै बेहायनो बिसिनियावनो बिसिनिफ्राय जों लानानै थांनोसै माहाय मा होनो बिसोरथ' धिरबिल नङाबा दिप्लाइ बेहाय थांनो होननानै एसे लामा गोलावसो थांनो नागिरदों गारि गोदानजों माने ससेल' गाखोनो आरो बिसोरो माने एसे गोलाव गाखोनांगौ जाहैदों ओंखायनो एसे गोलाव लामा नागिरनानै दा दिप्लाइ नङाबा धिरबिल बेहाय थांनो होननानै रायलायदोंमोन आरो मोनफैबाय रेडि जागासिनो रेडि जागासिनो दङ हा औ ओंखाम जानानै फैबाय भिडिअ खालामनानै औ नै बेरायहैग्राया ना हरलाय बेहाय बेरायहैनो नागिरनायखौ नायनो देखायनो आङो बेरायहैनो नागिरनायफोरखौ गैला सासेयालाय फैगोन मा जाग्रा लाखो मा लादों ए जाग्राबो लालायदों अमा जाग्रा दाउ ना मा अमा दाहाय नायनोसै र' मा जाग्रा दङ बेरायहैग्राया फैद' ओरै फैद' दहाय रेजिरा नेगासिनो दं सिबायब्रा आंनो सिटबो नांगौमोनहाय जेबो गैया नै जोमग्राया जानला मोनला जोमनानै फैबाय आङो लानानै गारबोफिनबायसो आङो माबानाव दं नामा हिरायालाय थांगोन उन्दुदोंसो जाबाय जागोन ना जाया दा सोलायदो उनाव गाखोबाय गाखोनांबाय लास्टाव सानै गाखोग्रोबाय नै एबार नोंस्रा गाखोदो सानै सालायनोसै दाना गाखो जाबाय औ थांदो दे जाजोब्बाय नोंना हान्थुआ नांला गोदान गाखोनायाव जेब्ला 15 घन्टानि बारदों दांलै 6टायाव ओंखारदोंमोन ना जों आरो काजिरङायाव माबाय लान्स लांबाय ब्रेक जाबायाखै काजिरङायाव थाथ'दों काजिरङा बल खेला जालायथारदों मा जायगा बेलाय औवाबारि माबा खेला जादों नै बल खेला मानि खेला बेबा टुर्नामेन्ट उन्दैफोरनि राइट साइडमोन ना औ
थांथार नालाय जोंहा दा माने दिप्लायावनो थांगासिनो दं आरो दिप्लायावनो थांनाय जामारसिगोन ओमफ्राय आङो माने आफार आसामनि बायदि मोनलाय लांबाय बे लामाखौ हाग्रा हाग्रा हजोंहायबो ओरैहाय काजिरङाजों हाग्रा हाग्रा फैबाय आरो बेबायदिनो एसे नायनो एखेबो मोनलाय लांबाय आङो बोरैबा मोजां मोनदों आरो सिगुन बिफां दंजोबो आरो नै मोनफैमारबाय दिप्लाय हाबनानै नायसै दाना बिराद गोबावसै फैनाया गाबोन बिराद सम मोनदों नोंथांमोना दाना जोंजों लोगोसे एसे नायलांफादो जायगाखौ माने दा सिजनबो नङानो आरो ओमफ्राय बे माने बे माबायाव साइडआव बिराद बिबार गायो नामा बिराद मोजां नुयो जाहैदों आरो माने फैनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर गोसो दङबा आरो ओरैनो बेरायनो ओरैनो सिनारिया बिराद मोजां आरो नायनो ओमफ्राय दा बिबारफ्रा गैथ'वा आरो आं आगोलहाय फार्स्टआव फैबा माने बानायहांदोंल'मोन जेबो बिफां गैयामोन एसे फिसा फिसा गायनायमोन ओमफ्राय दा बिफाङा बिराद गोजौ गोजौ जाजोब्बाय आं ओमफ्राय दा आलदा नुफैबाय आरो बिराद साबसिन जाबाय आरो दा ओमफ्राय दाथ' बांद्राय साफाबो खालामाखै नालाय सिजन नङैखाय देनांहाय मोजां साफा खालामनाय समाव सोरबाफोर नायफैनो गोसोबा नायफैनो हागोन आरो ना हेंगिं ब्रिज मानलांनोसै हरैहाय बारलांनोसै बिथिंजाय ओमफ्राय दालाङा नै नालाय बायजोब्बाय एखेबारे गब्र'हांखा साबधानैसो थाबायथारनांगौ उनावहाय बानायफिनगोन ना मागोनथाय मा खालामो मेला थाबायनानै बयबो बैसिम फैबाय बर' थाङो गायगाय थाबायबा मोजां मावो नै एकदमबारे सोमावनो बोरै सोमावनो हानांगौ जाखो आं बेखौ गुबैखौ सिनायदों मारैखौ सिनायखोमाखै आंखौ सिनायबावाखै ओमफ्राय नोंखौ नुदोंमोन सिनायसिनबाय बेखौथ' आं माबा नुथारबाय सानदों जोंहा बिनानाव लोगो मोनदों नै ओमफ्राय गुबैखौसो सिनायबावदोंना आंखौ सिनायबावाखै नांगौ नायनाय गुबैखौसो सिनायनानै थाखुमादों नोङो होमबा नुदों मोनदों आरो आं बेखौ सिनायो सानदों दासो फैदों औ ए जोंहाबो नै दासो दा सुटि ओंखायनो केमेराबो बानायदां बैयाव जोङो 4 बोसोर जाबाय आच्छा ट्रेन्सफारेबल औ ट्रेन्सफार आगोलाव धालिगाव दंमोन आरो आगोलाव धालिगावमोन धालिगावनिफ्राय डिब्रुगड़ थांदों आच्छा राजामाथ' थांथारा माथो राजा सोर राजामोन औ बिसिना माबाखौ बेथ' माथो ट्रेन्सफाराव थाङा जोंना बिबोनांफ्रा थांबाय माबायाव अमरदीपआ समायनामोन ना नोंसिना लोगो मोनदेरगासिनो नै बेयाव बिनानावसो जायो साला बियो औ फिसाला उन्दै मोननाया
ओरैनो हानो बायनानै बे माबायाव आबलांमोननि न'आव थायो जोङो एनिफ्राय औ क'क्राझाराव औ थायो ओरैनो बे बन्द'खाय न'आव बरिं जाबाय थाबाय होननाथ' ओरैनो थांलाबायनोसैना फैफेरा जोंबो बेखौ बिराद गोबावसैना फैया दा बे मा होनो ज' जालिफोर ज' बेरायनो होननानै फैदों आरो होनबाबो बेरायफिनसै होननानै मोजां ना ओरैनोथ' दङ दे होनबा ओमफ्राय जों दा नै जायगा नायला जोबखांनानै ओमफ्राय हेंगिं ब्रिजबो थाबायखांनानै दा जों जाग्रा माबा माबि लाबोदों आरो बिसोरो जोंना बेवाइ बिजावजालिमोनहा आसलथे जोंसो जाहोनांगौमोन गारि गोदाननि खिन्थु दिनै बिदि जायाखिसै जों उनाव जाहोनोसै दा बिसोर लाबोनायखौ जाग्रोनोसै आरो माबा लाबोनाय जानानै जों थांसै आरो माने एसे खाब दाब जाबाय जों माने बन्द' खालामनायनि टाइम जाबाय नालाय जानाय लोंनाय मोजाङै देखायनाय जानाय नंला आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बिदिबा एसेनोसै गोजोननाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो साबायदों जाग्राखौ माबोरै अमा नोंसोर गाखोनांगौ